Tamam सान्दुं ओंखारदों नैबो आद मोजांखा नैबे दंफां सिङाव जिरायनो सायहा नैबेयाव जिरायना रायलायनोसै र' नोंथांमोनजों खुलुमबाय लोगोफोर थ' देग्लायनि 2020 बोसोरा मा जामारसिगोन लोगोफोर ओरैजाय कर'नानो ओरैजाय लकडाउन ओरैजाय माबा दावराव दावसि माने जोबनो थांला बे 2020 बोसोराव माबा जाथायफ्रानो माबा माबिफ्रानो थ' दिनै माने आरोबाव आङो नोंथांमोननो बेबायदिनो 2020 बोसोरानो गाज्रिखा नालाय आं गाज्रि खबरसो नोंथांमोननो होनो नागिरदों आरो थ' माने जोंना एसे आसाम नागालेण्ड बर्डार खाथि जायो नालाय बे बर्डाराव माने नागाफोरजों ओमफ्राय आसामनि माबाफोरजों एसे दावराव दावसि जादोंनो आंबो मोजां मिथिया हजों थांनानैसो मोजां मिथिनो नाजानोसै आरो नोंथांमोननोबो खोन्थानो नाजानोसै आङो थ' नोंथांमोना दावराव दावसिखौ मिथिनो गोसोब्ला भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम थ' आङो न'निफ्राय ओंखारना फैखाबाय ओमफ्राय नैबे नुनाया बियो एमइ स्कुलसो बड' मिडियामनि बेयावनो फरायदोंमोन आङो ओमफ्राय बेयाव दंफैयो आरो आं दंफां सायानो माने मोजांथार बेवहाय दंफां दङ एसे गिदिरनो दाथ' लकडाउन नालाय स्कुल गैया नै लेथ्रा जाना दंथारो थ' नेगासिनो दं आं हारसिं थाङा आरो दंबावो माखासे मानसिफोर बिसोरबो फैगासिनो दङ ज'नो थांगोन बिदिनो माने गुबुन गुबुन आफादफोरनिफ्रायबो थांगोन माने बेवहाय मा जामाराखै दावरावखौ मिथिनो स' लोगोफोर आङो दसे गोबाव नेखांनायनि उनाव नै दायो आं गारि सिङाव जिरायबाय दायो थांगासिनो दं जोङो एसिबो होनो हाया माने बे आवगोल जिरायनाया एसि लानो हायानो ओमफ्राय नै लोगोफोर नैबेखौ नुदों नोंथांमोना बे सेदनापुर गामिनि ONGC ओमफ्राय नैबे जाहैबाय गुलापानि आरो सान्तिपुरनि गेजेराव थानाय टार्निं आरोना बिराद एस टार्निं डेन्जारथार बाब नायनो समायनाथार माने ओरै गिदिंलायनाय नै बियो लोगोफोर गुलापानि सगारि बियो लासै लासैनो देरलांगासिनो दं बेबो दायो आवगोल फिसाथारमोन बे लोगोफोर दुब्लिखौ नुदोंना गोथां गोथां एसे समायना नुदों वाव ओमफ्राय नैबेयाव दसे जोङो नेथ'बाय मानो होनबा जों गंनै गारि दङ नालाय जों सिगां फैग्रोनाय जादोंमोन बेखायनो गंसे गारिखौ नेथ'गासिनो दङ दाबो सफैयाखै बिथांमोना दसे बेवहायनो बाहेरायाव ओंखारबाय आङो सिङाव जिरायनो हायैखाय गारि सिङाव गरमखाय माने दायो थांफिनबाय जोङो लामा गोदान बानायगासिनो दङ नै स' लोगोफोर दायो आङो सफैबाय ओमफ्राय सफैनानै नै बेनो जाहैबाय सेन्टपुर गामिया जे आंनि नुनो मोनदों नोंथांमोना थ' जोङो गारि गंनै फैदों आरो नै नोंथांमोना नै फोथारखौ नुनो मोनगोन नाहरलाय उनाव बेसेबां मोजां फोथारफ्रा नुदोंना बे फोथारनि थाखायनो माने दावराव दावसि जाबाय थायो आरो थ' माने जोङो दा सफैबाय ओमफ्राय सावरायगासिनो दङ नै दुब्लिखौ आं एसे दिन्थिबाय जोबोद गुवार लामखा दुब्लि गोजा बे गासैबो ओमफ्राय नै बै साखिथिं थानाय सेंग्राजों एसे रायलायबाय माबा माबि बेनाव सोंबाय माबाय ओमफ्राय नै लोगोफोर बेखौ नुदोंना बियो SSB केम्पमोन दायो थांजोब्बाय गैला दा थाला बेवहाय लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थानाया एसे मिस जादों नै बेजोंसो ओरै थांनानैसो सेन्टपुरखौ मोनहैयोनो बे सेन्टपुर नङा आरो सेन्टपुर थांबा जों माने फिनाल बारियाव दंथ'यो ओरै थांगोन माने थांबासो सेन्टपुराव मोनहैगोन आरो दायो बेयाव थांनोसै जोङो थांनानै नोंथांमोन दिन्थिनोसै नै दायो जोङो सेन्टपुर गामिसिम थांबाय ओमफ्राय लामाया गेजेर गेजेर गाज्रि नालाय एसे लासै थांनांगौ जादों नै सिगाङाव गंसेया थांग्रोगासिनो दङ लोगोफोर दायो जोङो फाइनालि सेन्टपुराव सफैबाय दहायना सेन्टपुर नङामोननो आं गोरोन्थि बुंफ्लांबाय ओमफ्राय बै न'आव हाबहैगोन जों माने गावबुरा न'आव ओमफ्राय बेयाव सावरायलायनोसै आरो नोंथांमोननोबो खोन्थानोसै नैबे नै लामा गोदान बानायगासिनो दङ थारमाने सिगां खेबसे दावराव जाखांनायनि उनाव लामाफ्रा माने जानो हमदों आरो मोजां स' लोगोफोर दायो नै आङो सिंसिम हाबलांबाय थाबाय जायनि न'आव सावरायगोन बिसिनाव आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दायो सेन्टपुर गाঁৱৰ বৰ্তমানৰ গাঁওবুঢ়া প্ৰাক্তন গাঁওবুঢ়া প্ৰমুখ কৰি গাঁৱৰ বিভিন্ন পদবীত থকা বা অঞ্চলৰ বিভিন্ন পদবী আমাৰ মাজত আছে চিলনীজান গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত আসাম আদিবাসী ছাত্ৰ এছ'চিয়েশ্যনৰ সম্পাদক মহাত্মা উৰাং তেখেতে চিলনীজানৰ গাঁৱৰ চিলনীজান ৰেংমা প্ৰাথমিক গুৰু সাহিত্য সভাৰ সভাপতি আৰু তেখেতে দেখিলে অলপ পাহৰি যায় চুলি চবৰে আছে তাৰ কম আছে যে তাক এবাৰ দেখিলে মনত থাকি যায়
চিনাকি হৈ লোৱাটো ভাল কেতিয়াবা পানী চানী বৰ্ণসিং লিম্বু দিব পাৰিব তাৰ কাৰণে আপোনালোকৰ লগত যে আমি আপোনালোকে কি চিন্তা কৰি দিছে আচলতে আমি শুনাটো ঠিক না তাতো আপোনাৰ পাইছে সেইটো নাই পাইছে কিজানি কিন্তু সেইটোৱে যথেষ্ট নহয় সেইটোৰ লগত একো কিবা थ' लोगोफोर दायो जोंनि सावरायनाया जोब्बाय ओमफ्राय सावरायनाय जोबखांनायनि उनाव जोङो दायो बै जाय नैबे पार्ट मोनसे दङ बेयाव गायनो मोनाखै ओमफ्राय बै जाय पार्ट मोनसे दंबावो बे गायनो मोनै हाखौ नायनो थांनि बेयाव जोब्बाय सावरायनायफ्रा स' लोगोफोर जोङो बेयाव सावरायखांनायनि उनाव नै हाखौ नायफैबाय जोङो ओमफ्राय नैबेयाव गासै 800 बिगा हा दङनो माने बेवहाय माने 43 न'खरा माने 2017 मायथाइनिफ्रायनो माइ गायनानै जानो मोनाखै आरोना साननानै नायलाय नोङो 2017 मायथाइनिफ्राय 20 मायथाइसिम माने माइबो गायनो मोनाखै आरो नागाजों बेनिफ्राय बे आदिबासि न'खरफोरजों माने एसे दाङाबाजि जानानै माने बे हाखौ माने बेबायदिनो माने माखासे अफिसारफ्रा जयैनो आसामनि आरो नागालेण्डनिजों रायलायलायनानै माने सिज खालामना दोनदों जाहैदों हाखौ माने थ' बेनि रायजो राजाफ्रा माने बे आबादजोंनो सोनारनानै न'खरखौ खुङो दायो माने जानाय लोंनाय बेफोरबायदियाव एसे उसुबिदा जादों आरो ओमफ्राय जोंनि दैदेनगिरिफोर थांनानै बिथांमोननो एसे खोथा होबोबाय गोजौ लेभेलाव बा सरकारि बिफाननि लेभेलाव सावरायलायगोन होननानै माने बिथांमोनखौ बुंबोबाय आरो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै नोंथांमोननो आं दिन्थिनो नाजाबाय बे 2017 मायथाइनिफ्राय जाबाय थादोंमोनब्लाबो माने सिगां रावबो माने बेखौ नुसुवाखैमोन दा नै इलेक्सन फैबाय थानायखाय गोदान टपिक मोनलायबाय आरोना बिसिना माने होनबासो रायजोफोरखौ बुंनानै भट मोनगोन नालाय थ' लोगोफोर दायो नै बाहेरायाव मिथिंगानि समायना नुथायखौ नायै नायै दायो जोङो न'आव थांगासिनो दङ बार गुसु गुसु जानानै आरो ओमफ्राय नै गथ'फ्रा ना बोनगासिनो दंथारो थ' दायो नै लामा गेजेराव सासे बैसोगोरा सुबुंखौ लोगो मोननानै बेजों एसे सावरायलायबाय ओमफ्राय बेनि उनाव थांबाय थानोसै आरो लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै लोगोफोर उननि भिडिअ' लोगो मोनफिनसिगोनलाय थ' दिनैनि थाखाय बाय बाय